खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मुसाहारि चिनो बसुमतारी मेमोरियल स्पेस लेबोरेटरी बेखेवनाय हाबाफारियाव BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायदि चिनो बसुमतारी जाय जोंनि खौरां बिजोंखौ जौगाहोनो थाखाय हारसिंनो नाजाजेनदोंमोन आरो बिथांनि नाजानायजोंनो जोंनि खौरां बिजोङा लासै-लासैनो गोरा जाबोदोंमोन आरो दिनै बिथांनि गोसोखांथि हिसाबै बिथांनि मुङाव कासिक'ट्रा ओनसोलनि हायार सेकेन्डारियाव स्पेस लेबखौ गोदानै गायसननाय जादों आरो बेजोंनो बे ओनसोलनि फरायसाफोरनि अनगायैबो खाथि-खाला ओनसोलनि फरायसाफोराबो माब्लाबा सनिबार आरो रबिबाराव बेवहाय फैनानै नायफैनो हागोन। देमा चिनो बसुमतारी जायनिखि जोंनि खौरां बिजोंखौ जौगाहोनो थाखाय हारसिंनो नाजाग्रोदोंमोन आरो बिथांनि नाजानायजोंनो जोंनि जि खौरां बिथिं जा खौरां बिजों बियो एसे लासै-लासैनो जथेस्थ स्ट्रं जाबोदोंमोन। दिनै बिथांनि मेमोरियल हिसाबै बिथांनि मुङावनो नैबे कासिक'ट्रा हायार सेकेन्डारियाव स्पेस लेबखौ जोङो गोदानै गायसननाय जादों आरो बेजों जोंनि फरायसाफ्रा बे फरायसालिनि फरायसाल' नङा खाथि खालानि फरायसाफ्राबो मालाबा सेटारडे सानडेआव फैनानै बेवहाय हाबफैनो हागोन। आथिखालनि फरायसाफोरनो बिजाबनि गेजेरजों फरायनायजों लोगोसे गुबुन माखासे आयदाफोरखौ जों होनो हायोब्ला जोंनि फरायसाफोरा साइन्टिस्ट जानायनि सिमां नुनो हागोन आरो गुबुन आयदा लानानै गोजौ सोलोंथाइ लानायनि थाखाय साननो हागोन। आरो आथिखालनि फरायसाफोरनो टेक्स्ट बुकजोंल' फरायनायजों लोगोसे गुबुन माखासे आयदाफोरखौ बेसिक आइडियाफोरखौ जुदि जों होनो हायोब्ला अब्लासो जोंनि फरायसाफ्राबो साइन्टिस्ट जानायनि सिमां नुनो हागोन। अब्लासो जोंनि फरायसाफ्राबो गुबुन आयदा लानानै जौगानाय माखासे गोजौ सोलोंथाइ लानायनि थाखाय सिन्था खालामनो हागोन। आं सानो जे दिनै नङाब्लाबो 10 बोसोरनि उनाव कासिक'ट्रा ओनसोलनि फरायसाफोरा चिनो बसुमतारी मेमोरियल स्पेस लेबोरेटरीनिफ्रायनो सोलोंनानै साइन्टिस्ट जानो हागोन आरो जोंनि हारिनि मुंखौ गोजौआव लांनायजों लोगोसे मुलुगनि सुबुंफोरनो माबा मोनसे गोदान बेसाद होनो हागोन बेखौ आं मिजिंथियो होनना BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। आरो निस्सय आं सानो दिनै नङाब्लाबो 10 बोसोरनि उनावबाबो कासिक'ट्रा ओनसोलनिफ्राय नैबे चिनो बसुमतारी मेमोरियल स्पेस लेबनिफ्रायनो सोलोंनानै जोंनि फरायसाफ्रा साइन्टिस्ट जानो हागोन आरो जोंनि हारिनि मुंखौ गोजौआव लांनायजों लोगोसे बिथाङा मुलुगनि मानसिफोरनो माबा मोनसे गोदान जिनिस होनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। कासिक'ट्रा हायार सेकेन्डारियाव जोंनि BTR सरकार आरो भूमिका स्पेस एकाडेमि जयै थांनाय बोसोरनिफ्राय जों नाजादोंमोन आरो MOU साइन खालामनानै जोंनि BTR ओनसोलाव गंजि फरायसालियाव स्पेस लेब जोङो गोदानै गायसननायनि थाखाय सानलायलायनाय जादोंमोन आरो देग्लाय बोसोराव बेखौ जोङो मोगथां महर होबाय आरो दिनै 10टा स्पेस लेबनि गेजेराव गिबि स्पेस लेबखौ जोङो कासिक'ट्रा हायार सेकेन्डारियाव जोंनि मानगोनां सासे गेदेमा चिनो बसुमतारी जायनिखि जोंनि खौरां बिजोंखौ जौगाहोनो थाखाय हारसिंनो नाजाग्रोदोंमोन आरो बिथांनि नाजानायजोंनो जोंनि जि खौरां बिथिं जा खौरां बिजों बियो एसे लासै-लासैनो जथेस्थ स्ट्रं जाबोदोंमोन। दिनै बिथांनि मेमोरियल हिसाबै बिथांनि मुङावनो नैबे कासिक'ट्रा हायार सेकेन्डारियाव स्पेस लेबखौ जोङो गोदानै गायसननाय जादों आरो बेजों जोंनि फरायसाफ्रा बे फरायसालिनि फरायसाल' नङा खाथि खालानि फरायसाफ्राबो मालाबा सेटारडे सानडेआव फैनानै बेवहाय हाबफैनो हागोन, बेवहाय नायनो हागोन। बेयाव गासैबो इकुइपमेन्ट टेलिस्क'पनिफ्राय गासैबो इकुइपमेन्टफोर थागोन। बेवहाय बिथांमोना माखासे जिनिसखौ नायनो हागोन आरो आथिखालनि फरायसाफोरनो टेक्स्ट बुकजोंल' फरायनायजों लोगोसे गुबुन माखासे आयदाफोरखौ बेसिक आइडियाफोरखौ जुदि जों होनो हायोब्ला अब्लासो जोंनि फरायसाफ्राबो साइन्टिस्ट जानायनि सिमां नुनो हागोन। अब्लासो जोंनि फरायसाफ्राबो गुबुन आयदा लानानै जौगानाय माखासे गोजौ सोलोंथाइ लानायनि थाखाय सिन्था खालामनो हागोन। दा नंखायनो बे मोनसे सिमानि गेजेराव थानानै जोंनि फरायसाफ्रा जिहेतु लेखा सोलोंनो गोनां जायो बे देरनाय लावनायनि गासैबो परिबेसा जाहाथे मोनसेल' कनफाइनमेन्टआव थाया बिनि थाखाय बे गोदान आइडियाफोरखौ लाबोनाय जादों आरो निस्सय आं सानो दिनै नङाब्लाबो 10 बोसोरनि उनावबाबो कासिक'ट्रा ओनसोलनिफ्राय नैबे चिनो बसुमतारी मेमोरियल स्पेस लेबनिफ्रायनो सोलोंनानै जोंनि फरायसाफ्रा साइन्टिस्ट जानो हागोन आरो जोंनि हारिनि मुंखौ गोजौआव लांनायजों लोगोसे बिथाङा मुलुगनि मानसिफोरनो माबा मोनसे गोदान जिनिस होनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो गासै गंजि जि स्पेस लेब बेखौ जोङो थाबैनो बेखेवनाय जागोन। थेंक इउ।
मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।